लोगोफोर जोंनिया नै खैनानि न'खराव मा बुङो हिनजाव गोदान लायनो थांनायाव जुगार लांनांगौ जायोना हिनजाव गोदाननि न'खरा बिहरनाय बिबान माखासेखौ लांनांगौ जायो बिनि थाखायनो बिबानफोरखौ लांनो थाखाय माल माथाफोरखौ जुगार खालामगासिनो दङ लोगोफोर दिउरि बिथाङा ओमफ्राय बे सासे बिथाङा जाबाय आसारि थ' बिथांमोना गासैबो जुगारफोरखौ नै लाजोबबाय दायो हिनजाव गोदान लायनो थांगोन फांगाफोरा जा लांनांगौ जुगार बेखौ बिथांमोना माने रेडि खालामनानै लाखाजोबबाय लोगोफोर बिथांमोनानो थांगोन हिनजाव गोदाननि फांगा हिसाबै थांग्रोगोन आरो बैराथिबो थांगोन थ' बैराथिफोराबो सिङाव रेडि जागासिनो दङ लोगोफोर नै बेफोरखौ गासैखौबो रेडि खालामनानै लाखाजोबगासिनो दङ दिउरि दिउसि बिथांमोना फुजाखौ होना लानो थाखाय गावबा गाव फोथाखौ फोनलायलायबाय मान होनायजों लोगोसे ओमफ्राय नै दायो फुजाखौ खालामदो आरो बिथांमोना हाबाया जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बिनि थाखाय आर'ज गाबदो इसोरनियाव दिनैखौ थिंख्लियाव सोनानै हिनजाव गोदान लागोआव लांगोन आरो हिनजाव गोदाननि न'खराव दा बेबायदि सोदो बेखौ हिनजाव गोदाननि न' खाथि मोनहैब्ला बानसिगोन आरो बाननो थाखाय औवा दाननानै लाखाबाय गोलाव गोलावनि सापातखौ सोदो लोगोफोर सापातखौ सोनानै जिदुआव माने लानानै थांगोन आरो नियम बायदियै लोगोफोर नै हिनजाव गोदाननि न'आव थांनानै दै गोथार लानांगोन ना बेनिखाय लथाखौ लाखाबाय ओमफ्राय बटायावहाय मान बावनो थाखाय बटाफोरखौ दरा न'खरनिफ्रायनो लाखानाय जाबाय हौवा गोदान न'खरनिफ्रायनो थ' नै बेबायदि माने जिखौ नियम बायदि खानांगौ नालाय खानानै लाखाबाय आरो बयबो हिनजाव गोदान लागोआव लांनांगौ मानफोरखौ फांगानि गासैबो मुवाफोरखौ रेडि खालामनायाव बयबो गामिनि रायजो राजा बिथांमोना माने हेफाजाब होदों बयबो फैदों लोगोफोर नै बेबायदियै दिउरि दिउसिफोरजों लोगोसे बयबो फैदों हिनजाव गोदान लायनो थांसिगोन ना बेनि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबनानै थांसिगोन रेडि जाजोब्बाय खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय लोगोफोर अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै हिनजाव गोदान लायनो थांनो नागिरदों थ' हिनजाव गोदान लाना फैनानै हाबा दाननायसिम आङो भिडिअखौ खालामगोन जा एसे हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो रिसिपसनखौ आङो रिसिपसननि सानखालि दिन्थिसिगोन दिनै हिनजाव गोदान लायनायखौल' आरो हाबा दाननायखौल' दिन्थिनोसै लोगोफोर नै जोंना फांगा हानजाया थांसिगोनानो दा गारियाव मालफोरखौ थिखांनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै फांगाफोरा बाय बाय देलाय आदा मोनानो थांगोन फांगा हिनजाव गोदान लायनो फांगा भीम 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 बस्थासे मुरि बान्दो नै रौतानि सिख्लाफोरखौ मुरि जानो थांगोन नो आदाया ओमफ्राय नै बिथाङा बाननाय मेन बिबान बाननाय अस्त्रखौ लादो गावनि गाननाय जोमनाय हिनजाव गोदाननि लोगोफोर नै बिनानाव दरानि बिनानावा ट्रलिया बिनानावनाव दङ आसल बुस्थुआ बिनानावनि आखायाव दङ नै बैराथि सानैजों लोगोसे आरो गय खावग्राबो नांगौना बैराथि हानजाया नै लोगोफोर बिनिफ्राय बिथाङा नै दराया आंना बिबोनां ओमफ्राय दरानि बिमा बिथिं दरानि बिफा आर'नाइ आखायाव लानाया दरानि बिफा लोगोफोर बिमायं दरानि नै दा बिथांमोना थांसिगोन थांसिगोन आरो लोगोफोर दा हिनजाव गोदान लायनो बयबो गामिनि रायजो राजा बिथांमोना नै मोजाङै मोजां
हाबाखौ माने हिनजाव गोदानखौ मोजां लानानै फैनो हायो बेनि थाखाय आशीर्वाद होनानै गामिनि रायजो राजा बयबो माने बिदाय होनोसै आरो नै लोगोफोर थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर नै जोंना बासआ थांनिसैयानो बासआ फैबाय लोगोफोर नै बयबो गारियाव गाखोजोब्बाय नालाय थांसिगोन आरो जों बिदाय होबाय मोजां सफैथोसै लोगोफोर टाटा बाय बाय दे मोजां सफैथोसै थांबाय लोगोफोर नै हिनजाव गोदान लायनो हिनजाव गोदाननि लोगोफोर दराखौ थुखैनो थाखाय नै दै खावनो थांसिगोन जुगार खालामनानै लाजोबखाबाय लोगोफोर दा थांसिगोन आरो सोर लायो आङो दा खिन्थानोसै दायो दै खावनो थांसिगोन नै दैखौ रेडि खालामना लाबाय जुगारफोरखौ लाबाय दैयाथ' लायाखैनो दैखौ लाबोगोनसो नालाय दा रेडि खालामजोब्बाय नै आइजोफोरखौ आं बिथांमोनानो दैखौ लायगोन खावगोन लाबोगोन थ' गासैबो रेडि जाजोब्बाय दा नै देउरिया रायसंनानै होसिगोन आरो गोथारिया रायसंना होबाथाय दायो लाना थांसिगोन आरो लोगोफोर लोगोफोर नै मोनफैबाय दै खावनाय जायगायाव जोङो मोनफैबाय नै दै खावनायनि सिगाङावनो जोङो माने दै मोदायखौ फुजा खालामना लाग्रोगोन थ' बिनि थाखाय बेयाव आलारि बाथि सावना लाग्रोनो नागिरदों नै देउरिया लोगोफोर आलारि बाथि सावखांनायनि उनावसो दै खावनाय खामानिखौ स्टार्ट खालामगोन दायो माने दैखौ खावसिगोन आरो दै फुजा खांनायनि उनाव लोगोफोर दै खावनायनि सिगां जा नियम खालामनांगौ बेफोरखौ खालामखांबाय दायो दैखौ खावबाय लोगोफोर दायो दैखौ खावखांबाय जि गुफुर गोदनायाव मेरायनायजोंनो खोबै खोबै न' फारसे लाना थांसिगोन लोगोफोर फैगासिनोथ' लोगोफोर नै लोगोफोरा फैगासिनोथ'
मोनफैबाय लोगोफोर नै देउरिफोरा मोनफैबायानो मोनफैबाय लोगोफोर दै लानानै हाबा न'खरसिम फैबाय मोनफैबाय दराखौ थुखैनो थाखाय दै लाना फैबाय सिंनि न' बानायबाय बेवहाय दै गोथारखौ मोजाङै दोनसिगोन आरो दुगैनो थाखाय मोनाबिलि समावसो दराखौ थुखैगोन नालाय दा बेवहाय दोनथ'सिगोन आरो लोगोफोर माबा खैना लायनो थांनाय गारि साजायदो लोगोफोर खैना लायनो थांसिगोन नै खैनाखौ मोना मोना सरगोन नालाय साजायबाय थादों मालाय नै खैना लायनो थांसै बिबाजैखौ दरानि बिनानावा ओमफ्राय टिम दङ सासे दरानि बिमानो खैना लायनो थांसिगोन रेडि जाबाय नै थांसिगोन बागिना थांफानो नागिरदों नै दराया धुना सावनानै धुप माबानानै सावनानै खुलुमनानै हगारहरनो नागिरदों नै दराया मोजाङै मोजां जाहाथे हिन्जाव गोदाना दरानि न' फारसे सफैयो बिनि थाखाय धुना सावबाय धुप सावबाय आरो धुप फुरायबाय थांदो दालाय थांबाय हिन्जाव गोदान लायनो गैया एसेयावबो थांगोन लोगोफोर थांबाय लोगोफोर दायो हौवा गोदानखौ थुखैसिगोन हौवा गोदानजों लोगोसे हौवा गोदाननि मिताखौबो थुखैफासिगोन आरो दा बिबनांनि लोगोफोर फैदो नै
মোৰ ভণ্টিৰ বান্ধৱী ভণ্টিহঁত ক'ৰ পৰা আহিছে লখিমপুৰ আৰু ভণ্টি শ্বিলং তিনিচুকীয়া বহুত দূৰ দূৰত দেই তেজপুৰ আমাৰ বিয়াত আহিছে ভণ্টিহঁত আজি আহিছে ন हिन्जाव गोदानखौ नेगासिनो दङ लोगोफोर मा बुङो जोंनि भकतफोरा सब मोनफैबाय बिनि थाखाय गासैबो आइजोफोरा नै आलारि बाथि लानानै नेगासिनो दङ मोनफैसिगोन दायो आलारि बाथि लानानै नेगासिनो दङ नै बिबार सारगोन बिनि थाखाय बयबो नेगासिनो दङ लोगोफोर हिन्जाव गोदाना नै सफैबाय गारिया मोनफैबाय जोंना बास गारिया मोनफैग्रोबाय लोगोफोर नै हिन्जाव गोदान फैनायखाय रायजो राजायाबो बिराद एकदम जुर जादों लोगोफोर नै एकदम खाम सिफुं लानानै दामदों लोगोफोर नै हिन्जाव गोदाननि गारिया सफैबाय बिनिनो बिथां बादौनि सानै फिसाजो रश्मि बर' रश्मि नों खुलुमदो बिथां फैसालि बर'
आरो जोंनि दखरानि थासारि आफादनि गाहाय नेहाथारि बिथां आदा गगन चन्द्र बर' बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायहरबाय। लोगोसे जोंनि न'खरनिफ्राय गामिनिफ्राय सिनायथि होनाय हाबाफारिया बेनो दायो जेबो असुबिदा गैयामोन। दरा गोदाननिफ्राय लानानै बयखौबो जाहाथे बिथांमोननि नायदो जाबाय जाबाय थाव होबाव हादै हादैलाय आजांगा फिदिंना होहाबो बिराद ग्रोम आराम जाथारो आरो मोजांसोलै गुसु खालामनानैसो दिनै जोंनि जय हौवा गोदाननि जय हिन्जाव गोदाननि जय हौवा गोदाननि जय हिन्जाव गोदाननि जय बोराइ बाथौनि aha ring se ring se दायो सानैबो बुंदो अदे आनान गसाय जलाय सिखारलाय
Abang ni ben. Den. Ayo lin ni dua nama tu. Ayo,
Ready?